Hello friends, good morning and welcome back to my Son of Bodlan YouTube channel. Beखौ दिनैहाय जों मोनसे मा होनो बिराद गोजान थांनो ओंखारदों आरोखि। एक्चुअली बुंनो थाङोब्ला आंनि थाखाय मोनसे लास्ट आसामावहाय लास्ट डिस्ट्रिक्ट होनना बुंजायो जों दिमाहासाव थांनो ओंखारदों। जोंनि क्लाबनिनो एनुवेल राइड दङ। रेडि? दा नै हिमालय लाइटनाव दङ। ओमफ्राय ओरैहाय रेडि जाजोब्बाय गासिबो। माखासे लेट कामारफोर दं बिसोरनि थाखाय नेनानै दङ। ओमफ्राय माखासे टलगेटआव दंसै। दा बेबो थांगोन, बे एसे लेट जालांगोन। जों सिगां होगोन बाइकजोंहाय। ओमफ्राय सिमा नेनो हाथारिनि बिजनिनिफ्राय नै बङाइगावसो फैफिनलायबाय। हालाय खालाय दा नेनो हाय? हाला हाबानिफ्राय दिनै फार्स्ट लं जार्नि लं ड्राइभ गोबाव रेसनि उनावहाय ओमफ्राय बिराद गोबावनि उनावहाय फैबाय नालाय हायाखै एकदम युखां माखां मोनलागासिनो देहाया फुंनिफ्रायनो सिथ्रेनानै ओरै थांलाय ओरै फैलाय ओमफ्राय आरो उन टलगेटनिफ्राय आरो आंनियाव बिजनिफ्राय बङाइगाव टलगेटआव नेनांगौमोन ओमफ्राय टलगेटआवहाय नेनो हालायाखिसै नै बङाइगावसो सफैबाय मानसिया नोंसोर लांफाबाय थादे नायफाबाय था गरम आदै नोंसोर दे बिसोर बाइकजों थांले बिसोर लेट जालांगोन मोनसे खामानि मावना थांगोन ओमफ्राय जों बेनिफ्राय जों दा सिगां होगोन ओरै आदै हिमालया दावराव आदै रेडि मोजां मोनबाय दा गोसोआ एसे दुखुनि बाथ्रा माने फिसाज्लाखौ एसे माबानानै गेलेना फैनांगौ नालाय बेनो फिसाज्लाखौबो थिखांदोंमोन बियो ओमफ्राय हमथाहोदोंमोन ओमफ्राय नैबेहाय सासे मानसिया स्पिडआव फैनानै सौग्रा फैनानैहाय एसे बाइकआ सिद लालाबायलायबायनो जेबो जायाखै ओमफ्राय सासे रेडि जानानै दंमोन फुरा सेटआप बाइकफ्रा टप बक्स लागायजोब्बायमोन दा बख'नानै दोननाय सहैले मोनसे प्रब्लेमनि थाखाय गाबोनहाय फैनांगोन आरोखि आं जेब्ला फार्स्ट लं राइड मारिदोंनो बेनो पार्टनारा आं सिगां होखांखाबाय जों माखासे लोगोफोरजोंहाय थांदों होननानै मिस्टार जगेन गाबोन फै औ थेंक इउ ओंखामफ्रा मोजां संना दोनलै मोजां गंगारफोर फैगासिनो दङनो ओमफ्राय नोंदानि जायगाखौहाय एसे मोजां माबा खालामदो दाथ' लोगोफोरजों बिदिब्ला थांगासिनो दं ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय गुड निउस आं दसे उनाव नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ आदै स' फ्रेन्ड्स वेलकाम टु द मट' ब्लग दा नै लोगोफोर आं गोबाव समनिफ्राय जिरायनानै दंमोन नोंथांमोना मिथिगौ ओमफ्राय दिनैहाय आफ्टार लं गेप्स लाइक एराउन्ड माने 3 months बारखाबाय इभेन लाइक 2-3 days हाबदेरनानै दंबावोसो दायो 3 months जिरायबाय आं जेब्लानाखि आंनि आखाइ बायजेनदोंमोन बे समनिफ्रायनो आं बाइक सालायनो हायाखै आं दिनै फार्स्ट टाइम सालायदों दा आखाइया मोजाङाव दङ थेवबो एफाग्राब आं सिगां जेरैबायदि नर्मालै आं हायो आं बेबायदि हानाय नङा बायदि मोनदों मा होनोब्लानो आं क्लाच हमनाय लोगो लोगोनो आखाइया एसे खें मोननो सायो ओमफ्राय दा नै ग्लभ्स गानदोंखाय एसेब्लाबो मोजां एसे हार्ड फिल जायो आरोखि नर्मालैथ' हाया आं थाल लागासिनो दङ ओमफ्राय दिनैहाय फार्स्ट आं बाइक सालायदों बे फार्स्ट राइडनाव जाहाथे मोजाङै मोजां थाङो नोंथांमोना आंनि थाखायहाय प्रे खालाम जाहाथे आंनि बे राइडना साक्सेस जायो एनुवेल राइड जोंनि बे मिनिमाम 4 days जागोन 4 daysनि बारहैनोबो हागौ दा जों थांगासिनो दङ नै बिजनि मोनहाखौ ओरैहाय जों राखालदुबि मोनहां जादों नै दासो ओमफ्राय ओरैबायदि जाबाय जों दा साबा दङ सानैया टलगेटआव दङ ओमफ्राय आरो माखासे साब्रै बिसोरो 4-wheelerजों फैगोन जों मा होनोब्ला माबा माबि बिदिनो बुस्थुफोर लादों नालाय संनानै जाहैनायनिबो जों संनानैबो जाहैनो हागौ बे हिसाबैहाय जों 4-wheeler लादों बेवहाय साब्रैसो जागोन 4-wheelerआवहाय प्लास बाक्सायाव दा साथामसो दङ ओमफ्राय आरो दिखियाजुलि तेजपुर नैबेनिफ्राय जोंनि मेहेरमोन दंहैयो मेहेरमोनाथ' जों नैबेहाय लोगो लाले जों डाइरेक्ट मा होनो नगाव जानानै थांगोन जों नगाव बाइपासावसो जों बिसोरजों लोगो लालायगोन आरो मेहेरमोनजोंहाय गैयाब्लाबो साब्रै साबासो दङ गासैजोंहाय 19 जन दङ लोगोफोर हेभि राइड जागोन नोंथांमोना मोनसेबो ब्लग स्किप दाखालाम नायलांबाय था गोदान नुफेरै जायगा नोंथांमोना नुनो मोनगोन मा होनले मा अबस्था जाखोलैलाय प्लास्टिक बस्थाजों प्लास्टिक मनाजों मा लाखो जायगानो थोखाले थिगलै नोङो सालथाय गांनैखादा नोङो गांसे आंनिलै बावबो बारा खाजाजोमानो खादेरनो रोङाखिसै दा महाय उन्दुहोनाय माबा मयबा माइ जिगाबसो नागिरबाय नामा खाथि खाला माबाखौनो मेनाखौनो बावबावबाय आं नै हाखु दाखु फैबाय हरावबो 2थासिमखा उन्दुनायानो जाखायाखिसै बेबायदि अबस्था गान्दो ओंख्रि गान्दो बोराय एसे लोंहोनानै लानि र' थावआलाय हाफ टेंकि दङ नै होमब्लाबो फुल खालामनाय बायदि जाया बिसोरनि दहाय सोबोखानाय गावबागाव बङाइगावनो दा जों नै हाफ भाइ ओइ जों बरपेटा मोनाखौ नै मोनाखौ औ लोगोफोरजों दायो नै हावलियाव सफैनानै दङ हावलि
ओमफ्राय बेवहाय सासे मानसिनिया मा जादों थायरा भुटाननि लाबोदों बियो दा बे चेन्ज खालामनानै दं आरो ओमफ्राय बेखौ नेथ'थ' जोंनि बेहाय थादों बे मोनसे जायगा बेखौहाय नायलांबायल' थायोमोन खिन्थु बेहाय माब्लाबा बेबायदि थाथ'फेराखैमोन दा बुस्थुआ मानि थाखाय थादों होनोब्ला नैबेहाय दख'ना गाननानै जोंनि दङ ओमफ्राय खाम दामनाय दं बेहाय नै दा नोंथांमोना बेखौ नाय ओमफ्राय बेहाय खाथि खालाव बेबायदिनो आरो जों थांबाय थासिगोन बेनिफ्रायहाय ओमफ्रायहाय बियो फैबाय थादों मा होनोब्ला जों बरमाव जों थाथ'बावखागोन बेहाय डिएनमोन दङ साथाम जों बिसोरखौ डाइरेक्ट बरमावसो नेहैसिगोन लोगोफोरजों दायो नै बरमाखौनो मोनासै बारा गोजान गैला खाथियावनोसै फोर बिरलांबाय नोंनि फास्रा क्लाब क्लिपजों क्लाबाय साननासो मोदानदों बे फास्रा मोदानाखै इनि गहेना मोदानाखै दा नैबेहाय बरमायावहाय डिएन बाहायमोना नेगासिनो दङ बहाय साथाम दङ बिसोरो साथामबो जइन जासिगोन आफ्टार डेट जोङो नेक्स्ट अफिस बबेबाफोर गेजेराव थालांनो हागौ गुवाहाटिफ्राव एसे रेस्ट लालांनो हागौ बबेहायबा जायगाफ्रावहाय ओमफ्राय बिनिफ्राय डाइरेक्ट जोंजों जइन जाबावगोन मेहेरमोना नगाव बाइपासावहाय बे जाहैबाय बरमा ओमफ्राय बेहाय दङ डिएन ब्लक धान जों दङ भाइ मोजां दा कैसे हो भाई अच्छे हैं भैया अच्छा है अरे मुझे सिंह छापरी चिफा किना ता Hamalan DJ Daurau Junior नों बेङाखै नामा नों बेङाखै दाबो लोगोफोर दायो जों नै बरमानिफ्राय ओंखारफिनसिगोन जोङो बेहाय बे डिएनमोन गासिबो ज' जाजोब्बाय ओमफ्राय माखासे लागेज बेखौ बेहाय दोनबाय जोंनि फर हुइलार थिखांना लानो थांगोन दा ब्रेकफास्टनि बेहायनो खालामबाय जों गासिबो रेडि ओइ आदा डाइरेक्ट गुवाहाटि बाखानायसै दा बरिया मा होनोमोनलाय बेखौ सनापुराव डाइरेक्ट जों बरमानिफ्राय दा डाइरेक्ट गुवाहाटि बानानै सनापुरावसो लाखिनाय जासिगोन रेडि जाजोब्बाय ने मा होनो टाइम थाव सोनो लाखिदो जोंना जितिया एसे थाव जाबाय थायोना बेसेबां सालायजायो ओरैनो मिनिमाम दा 17-18 माइलेज गुवाहाटि सोगोन दा गुवाहाटि सोगोन दा गुवाहाटि फैगोन गुवाहाटि सोगोनला होमब्ला डाइरेक्ट सनापुराव लाखिनोसै ओंखाम जानोहाय ओमफ्राय गोरलैफोरलै लांफायाब्लाबो बोराबनो नागिरो ओमफ्राय जानो जायासै चलो रेडि आदा जाबाय दा लोगोफोर जों दायो नै ब्रेकफास्ट खालामनानै जोङो राइडखौ स्टार्ट खालामफिनबाय मा हागादो स्टार्ट खालामबाय उफाय गैया हेलमेट गानदों नै ग्लबा मलबसिबाय आं गोबाब मोनलायलायनाय दा जों नै थांगासिनो दङ ओमफ्रायहाय बेहाय मेबि खयथा जाखो दा 10-11थासो जाबाय खोमा लोगोफोरजों नै दायो बरमा बारबाय ओमफ्राय चलो गाइस चलो बरमा माबाय थांगासिनो दं जि गारिया डिसिप्लिनाव सालायनांगौ सब समाय आं बुंबाय थायो जों दा लाइन सालायगासिनो दं नै बिसोरो माने अल द बेस्ट माने बेस्ट अफ लाक हरगासिनो दं जोंखौ नै अभारटेक खालामलांदों मोजां थेंक इउ ब्रादार्स जोंनि चिफआनो लिड लादों ओमफ्राय लास्टआव आं दङ आखाइया सलियाब्लाबो लास्टआव थाबावबाय आं होखोना लांनोहाय आंनि खामानियानो बे खामोन नालाय बि खामानिखौनो लाफिनबाय आं गोबावजों खेबसे सालायनायनि दा ओरैबायदि मोनसे फिलिंस फैदों लोगोफोर माने मोनसे वाव फिलिंस फैदों आरोखि आंनावहाय जों दा रङिया मोनबाय नै हालाय खालिमोन सालायनो लुबैनाया हाबा जनदिस बेराम जानाय पेरालाइस जानायजों समान जानानै दंमोन आं दिनैसो बोरैबा अक्सिजेन होनानै हां मोनफिननाय बायदि मोनलायखाबाय बाइक सालायनो मोननानैहाय गोबाङानो बुंदों आंखौहाय मा राइडनि भिडिअ लाबोथारला आदा आखाइया हामाखै नामा फंबाय गोबाङानो खबर लाबाय थादों नोंथांमोना दिनैनिफ्राय नुलांबाय थाफिनसिगोन नन स्टप दिनै जा नुबाय गाबोनबो नुगोन नेक्स्ट डेबो नुगोन समफोरबो नुगोन माने नुलांबाय थागोन आरो बेबायदि आं बै बुरलुंबुथुर दैमाखौ बोरै बारनो मारै बारनो माखौ सिन्था खालामदों आं दंना सना आं बारहोनो आं दङ दा लोगोफोर नै जोङो ब्रह्मपुत्र मोनफैबाय जों थांगासिनो दङ दा गुवाहाटि एन्ट्रि जासिगोन लोगोफोर नोंथांमोनखौ गुवाहाटियाव लानानै थांगासिनो दं गुवाहाटि बारनानै जोङो सनापुराव लाखिगोन सनापुराव जोङो ओंखाम जागोन नोंथांमोनाबो मोनजाखागोन जेब्ला जों जायोब्ला ना मा बुङो टुमफ्रु सल' आयो मैया दाखालिसो हाबा जानायनि नायल' जाल' सासेल' हिनजाव माबायदि गारना फैरा बिसोरलाय मा बिखायो बिदि गारना फैनो हायो
आं खिन्थु हानाय नङामोनलै थुमफ्रुला अननाय गैयालै बिसोर हिनजावफोरखौहाय ओ दुमब्रु हिनजावला हिनजावा नोङो हिनजावा थ' सालायदो डिएनए एक्जसाखौ हाखालायनोलाय गोमजोब्बायनो खोमाया थुमफ्रुनाया हिनजावखौ गोसोखांलाहरनायसो रायो बेखौ दा हराव थाल लानांगौ र' बिदि हाबा जाखांदामफ्रा माबायदि थायो हारसिङैहाय ट्रेनाव सिरि खोनासंखोमागोन आं हरसे फन रायज्लायनो हागौलायो दा जासिगोन गुवाहाटीनि ट्राफिक बेबायदि सान्दुं गरमाव आयो ओमफ्राय आंनि जाम्बा बादि हारसिङै ब्लग बानाय रायज्लायबाय थानो हेलमेट सिङाव तोद सानहरला बिराद जाम्बासो मोनलायलाङोलै आं नोंसोर रायो ओमफ्राय आंखौ मा दाबो ब्लग लाबोआ माया होननानैहाय आंसो मिथिगोन नै माबायदि ब्लग लाबोनाया खानापारा सफैबाय लोगोफोरनि दायो Wow, this is my favorite place in Guwahati. ओरै द्र होनलांलायनो हासै आरोखि बेवहाय नै ओरैबायदि जिग-जाग बेसेबा गोबावनि उनाव दिनैसिम मोनदोंलै बेबायदि लामायाव सालायनोहाय एसे कनफिडेन्ट लेभेलाव खमायलायनानै दं माथो एसे बोरैबा मोनलायलायो सोर गिदिङैयावहाय सेक्टरआव थादो दै सासे मानसि जोंनिनो आरो मनि होननाय बियो गुवाहाटीयाव थायो ओमफ्राय ट्रेना नांगौ बिनायखौ दाहोननोहाय दा फैगासिनो दङ नेथ'दों नै दा अ मनि नाखि ए मानो थाङा नोंलाय प्रब्लेम दं ओमफ्राय एनियारे मा खालामबा रेजिस्ट्रेसन बरियालै ना दे थिग आसे दे आंनि कनफिडेन्ट लेभेल खम जानायखौ आं नोंथांमोननो खिन्थानि दा नैबेफोरावहाय टार्निं ना बेवहाय बिराद मोजां लिन खालामनो हायोमोन आं ओमफ्राय दा उसुबिदा मोननाया बेनो प्रब्लेमा नोंथांमोना बाइकखौहाय एसे थाल खालामनो खालामाखैथाय माबायदि सोरनि बायदि मोनदों बाइकखौहाय बाइकआ आंनि नङा आं सासे लोगोनिखौ लाना फैदों ओमफ्राय टप बक्स फेनो बेखौ आं लागायना लाबोजोबदों आंनिखौहाय ओमफ्राय ओरैबायदि जादों माने बाइकआ माखासे बानायनांगौ दं आंनिया ओमफ्राय हाखु दाखु जाबाय बानायस्लाबनो हाया बुस्थुआ गैया दा एसे सम नांगोन सफैनोहाय बेनिखायनो सासे लोगोनावहाय लाना फैबाय सोलायनानैहाय बिदि गोजान सालायजाया खाथियावबो सालायजाया अबसे थेवबो बिनि बाजार थांलाय फैलाय खालामदो होननानैहाय लोगोनो होबाय आं मेनलि आंनि हेन्देलाखौ नोंथांमोना एसे थाल खालामदों ना आंनि हेन्देला बेबायदि नङा बे स्टक हेन्देल बियो गोदानाव फैनाय हेन्देल ओमफ्राय आंनिया जाहैबाय आफ्टार मार्केट आंनि हेन्देला गोजौ एसे ओरै जायो दा बिराद कमफर्ट आरो नैबे हेन्देलाव आं बांद्राय खब मोनगासिनो दङ कमफर्ट मोनाखै आरो सालायनोहाय दा एसे कनफिडेन्ट लेभेलाबो खमान थादों मास मोनथाम गाहाम बाइक सालायनि ना मा होनो फग लाइट गैया बाइकआ हरावहाय एसे प्रब्लेम होगोन आं बेखौ मोनथिनानै दंखासै प्लास एसे नैबेवहाय मा थायो जोंनिया बेवहाय हेन्देल गार्ड थायोना बेबो गैया सेफटिया एसे खम जायो बेहाय गोग्लैब्ला माब्ला जेबो नङा सहैगोन आस्थेयैनो ना मा बुङो लोगोफोर ओमफ्राय लामा नै बेबायदि लोगोफोर जों ओरै नगाव जानानै थांबाय जुदि शिलंब्ला जोङो ओरै टियं लाबायमोन राइट ओमफ्राय बेयावनो मा होनो बराफानि मोनहैबाय ओरै फैबाय जों नै नगाव बे लामाजों नगाव थांबाय आरो जवाय थाङोब्लाबो बे लामाजोंनो थांबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादों होनब्ला नुबाय थागोन ओंखामखौ जाथ'वाखै दसे उनावसो जाहैगोन ओमफ्राय माखासे लोगोफ्रा दा खिनो जायगासो नागिरबाय डिएन मोनाबो मा जाफ्लांखोनो थांलाय फैलायल' जानानै दङ बाइकजों सालायनो हाखिसै बियो बाइक सालायोब्ला बाज्ल'नानै बोरैबाबो जाहैनांगौ आउट गयिंआ सेस जागोन बेनिया ओंखायनो गाखोफानानैहाय दा सासेखौ सालायहोनानै दा बिसोरो पेट्रल पाम्प नागिरदों आजा कम बिबार नों बिबार अ बिबार मानो बारो नों सना मानो बारो नों दिनैसो एसे माराम जानाय ब्रेनआ स्राद खारस्रानाय बायदि माने फुगारनाय बायदि मोनगासिनो दं आङो एकदम रिलेक्स मोनदों राइडआव फैनानैहाय बे समखौ नेनानै दंमोन ओरैबायदि एक्साइटेडसमोन एनुवेल राइडना माब्ला फैगोन होननानैहाय एनुवेल राइडनाथ' जोंनिया सिगां रायज्लायखानाय बायदिहाय जुलाइनि फार्स्ट उइकआव जानो हागौमोन प्रब्लेमा जाबाय नोंथांमोननि सानाव बड'लेण्डआ आखाइ बायनानै थाबाय बिनि थाखायनो पस्टपन एसे उनावहाय लास्ट उइकआव थांनायसिम लास्ट उइकआवबो आं हाहैया
ओमफ्राय दा फैयै फैयै नै आगष्ट जोबखाथोंसै ओरैहाय 15 आगष्ट जोबथोंसै होननानैहाय बेयाव लानाय जादों दिनैनि 22 तारिख फार्स्ट डे बियो ओमफ्राय दा आंखौहाय ओरैबायदि बुंलादोंमोन मानसिफ्रा नों बाइक सालायनो हानाय नङा 4-व्हिलाराव गाखोदो होननानैहाय आंबो सानदों 4-व्हिलाराव गाखोनोसै खिन्थु गोसोआ मानिखाले गोसोआनो ओमफ्राय आं सानबाय बाइक सालायब्लाबा मा जागोन 4-व्हिलाराव मानसि दंखायो बायसान्सआव माबा हाहैयाब्ला बिसोर सालायथोंसै होमब्लाबो आं बाइक लानायसै सानबाय आं ओमफ्राय मोनसे खोथा ओरैबाव चिफआबो थोनदोंमोन जोंनिया गोबां मानसिया बुंदोंमोन एफा गोजान मारै थांनांगौ नों खेबसे डक्टरजों कनसाल्ट खालामबाव जुदि डक्टरा सालायजासै होनना बुंब्लाल' नों सालाय नोंब्ला दा सालाय आं डक्टरनो हाबनो गिबायब्रा लोगो दाखालाय हाबफैनायाव मा जाबाय मोनसेया मिलायबावाखैमोन नालाय बेगेङा दाबा मा जानानै गिबाय आं ओमफ्राय बोरैबा एसे दुखु मोननाय मिलायलाङो बे थिग जायाखै होनना बुंब्ला दा बेखौबो गिदों आङो बायसान्सआव जुदि डक्टरजों कनसाल्ट खालामनानैहाय एक्सरे खालामनायनि उनावहाय रिपर्टआ बेनो जाबावदो होमब्ला बांसिन गोसोआ गाज्रि मोनगोन आं काराव गाखोबोब्लाबो 4-व्हिलारजों थांब्लाबो आं सान्थि मोननाय नङा माने बे असान्थियानो असान्थि ओंखायनो डक्टर बादे साननानैहाय फैबाय नै दा बेखौ आराम रेस्ट होगासिनो दं आं बांद्राय हेन्देल दाङाखै नांगौल' हमखादों क्लाटसखौबो बेबायदि अबस्थायाव दङ ओरैनो बेजोंहायसो सापर्टआव आं सालायगासिनो दङ बे हाजों बानायजानाय मोदोमालाय बेगेंफ्रालाय बायाला माथो लहायानो बायो देफायोब्ला नामा अन्थाइयानो गावफुरजों एफा गिदिर अन्थाइयानो बेलाय मानसिनि बेगें जायो लोगोफोर बेबायदिया सम बोथोरजों लोगोसे आरो थिग जाफिनो सम बोथोरजों लोगोसे राइटनाव फैया माया गोबाङानो गोबां रोखोमनि कुइसन खालामदों आदा दासान्दि नुथारलाब्रानो दासान्दि महाय थायोब्रा आदा बेफोरबायदि सोंदों आरोखि माइ सिम्पोल एन्सार इज जेरावबो गैया आं मोनथामसोल' जायगायाव दङ दासान्दि बे मोनथाम जायगायावनो बास्लाय आरो सानसेयावनो मोनथाम जायगा जाहैबाय मोनसे फेसबुक मोन सोराङो मोन सानखानो ओमफ्राय वाट्सएप ओमफ्राय मोनसे इन्स्टा बेबायदि आरो आं नैबे मोनथाम जायगायाव थायो लोगोफोर दा फेसबुक इन्स्टा वाट्सएप नैबेयावनो बास्लाय बोरैबाला फेसबुकनिफ्राय इन्स्टायाव फैलायबाय इन्स्टानिफ्राय ओरैहाय वाट्सएपआव थांबाय वाट्सएपनिफ्राय आरो फेसबुकआव फैलायबाय बेबायदि बास्लाय बे मोनथाम जायगाखौ सोलायनानै थाबाय थानाय जायो खालामनो उपाय गैयाना जेरावबो थांजायाबो बांसिन आं फेसबुक रायजोआव थायो मानो होनोब्ला बेहाय एसे दुनियाया एसे गुवारसिन नालाय बेवहाय फोथारा गेलेग्रा फोथारफ्रा एसे गुवारसिन जायो बेहाय ओमफ्राय इन्स्टायावहाय बुङोब्ला एसे मोनसे माबा थायो आरोखि बेवहाय मा होनो बिदिखौहाय स्टेन्डार्ड बे थाहैयो इन्स्टायावहाय ओमफ्राय वाट्सएपआवलाय प्राइभेटबो जाहैबाय फेसबुकआवब्ला जेनेरेल नैबे दुनियायाव आं बांसिन बेरायो दासान्दि सानखानाय जानाय खिनाय दुगैनाय ओमफ्राय उन्दुलांनाय नैबेनो जाजोबो फेसबुकआवनो मानसिया सान्दुं गोसायाव जोरै दै गाङो बाइकफ्राबो मटर गारिफ्राबो बेबायदिनो सालायोब्ला माने थावा नांखायो दा नै जों बेवहाय पेट्रल सोनो जों हाबबाय फुल खालामना लानोसै लाइन खारलायनांखायो थाव सोनायाबो ओरैबायदि गोबां माने 10टा बाइक दङ दायो ओमफ्राय जोङो दा गंब्रै एरदेबावगोन गंब्रैयावहाय दिखियाजुलि उदालगुरि पार्टि बिसोरो बै खाथिल'सै बाइपासाव गोजान गैला बेहायनो जइन जागोन ओमफ्राय आं फिसाखौ स्कुल नेगासिनो दं लाइनाव दङ नै फुल खालामजोब्बाय फुल खालामजोब सिन्था खालामफायसो आं होजोबगोन गैला थावाखौ आं सोना होजोबगोन सिन्था गैया सालथायनायावबो फुल खालामना होबाय आं नै सालथे फेसिलिटिलै खान्थालबो लाबोफादों नै गोथांमोन बे ओमफ्राय मोनजोब्बाय खान्थालानो ओंखाम जानो जिरायदों जों दा नैबेहाय ओमफ्राय मेहेरमोना बैथिं फैगासिनो दं आरो नायदो जानानै नायदोरा चिरांनि खान्थालखौ माबायदि गोदैखादोरा गोमोनबो दङ आंनावहाय गोमोनखौ दा जागोन लामावहाय र' मा औ गथा फिथाइलै मोनाबाय माथो सगायलै जानो हानाय आं जाथ'लेलै ओंखाम जानानै दा फैफिनबाय टेन्टनो ओंखारबाय ओमफ्रायहाय बोनो मा खालामग्रोखाखो आङो नै माबाया बिग साबोन फुना लाखाबाय मेगनाव आलौ थाजोबबायनि उन्दुनो ओंखारैनि यस असली राइड का मजा अभी आया है जोङो नै कार्बि आंलं थांग्रा हाबग्राखौ मोनथारसिगोन ओमफ्राय जों दा इन टटेल 15 जाबाय बाइकआ 15टा बाइक्स
एन्ड गंनै 2-wheeler जासिगोन जोंनि बड'लेण्डनिफ्राय फैगासिनो दङ स्करपिअ एन्ड one good news is that 2 brothers from Karbi Anglong Eastern Infielders Motorcycle Club 2 brothers they are joining with us they are also going with us जों दा ज' थांसिगोन नै निजोर बाहायमोन बोरै फैनानै दंफैसै जोङो दायो ज' थांबाय थागोन नोंथांमोना जोबजासेल' नायलांबाय था एकदम बरिया हेभि राइड जागासिनो दं लोगोफोर जोबाखौलै र' स्किप दाखालामथ' नायबावथार नङाब्ला खौथि लस जानो हागौ नोंथांमोना दहाय देखायदोंमोन लंका थांगोन होननानै दब'खा नैबेरै हाबबाय टाउना जों दा लंका जानानै थांगोन एन्ड इफ इउ टेक ए लेफ्ट टार्न नै ओरै हाबोब्लानो कार्बि आंलं थांबाय जोंनि जाथिफोरनावहाय ओमफ्राय जों दा सिदा स्ट्रेट थांगासिनो दङ लंका जानानैहाय Where are they? Hey chief, you don't need to stop here. They are ahead of us. Jalan 더 살리자. मोजां दा बाखि खबर? डिउटि गैयामोन ओमफ्राय? थांनानै फैबाय नोंसोर फैगोन होननानै आं थाब फैबाय ग्रेब हेर होद दा सालायखौनो रोंबावनाय नङा नों बे जाबाय लंका टाउन लोगोफोर जों दा लंकायाव दङ नै बेवहाय एसे बानलु संख्रि खरस लादों जोङो दा जाहैनांगौनि दाथ' गावबागावसो बानायना जाहैगोन नालाय जोङो ओमफ्राय जों दा दङ लंकानि राजा राबनमोन लोगोफोर बे जायगायाव दङ जों ओमफ्राय माखासे एसे सिगाङाव दङ थांग्रोनानैहाय जों बेनिफ्राय थांगोन ओइ एसे वाट सब लगार लांखाबाय ओरै बैखौ मबाइलबा थुनाय नुबायना औ सब लगार लांखाबाय ओरैनो औ रा बाजिलायबायसो आङो फार्स्ट होग्रोखानाय होनदां होननायालाय आबल नालाय नोंनो होग्रोलै नोंनो होग्रोखायो दालाय नों जिरायहैखागोन मिथिखायो आं जिराया आं लोंगोन बैसोलाय सप्ताथामनि उनावसो आं दिनै मेंसिबाय दा लोंसिगोन आं दिनैहाय 3 मासनि उनाव गारि हेन्देल दिनैनि ना निसा लोगोफोर रेडबुलसो लोंसिगोन आं दिनैहाय नायलांबाय था जमा खरा बिसोरो मास मोननै गाहामसो होखायोरा सोर आपल'डा बै नोंनिया नायगोरथोंसैलै नोंसोर थावांना सप्ताब्रैखा जोबाखैरा मास मोनसे दाबो दङ नालाय थावांनि ब्लग आं So finally we are entering to Dima Hasao. Welcome to Dima Hasao. लोगोफोरजों दा हाबफैबाय नै Dima Hasao and this is the gate. लोगोफोरा थांगासिनो दं सिगाङाव आं होसोगासिनो दं जेरै एक्ट्रेसखौ गुन्दाफ्रा खावना लांब्ला एक्टरा होसोयो बिदि होसोगासिनो दं आं नै नुवाखिसै माथो रावखौबो स' दिस इज ए पानिमुर जों दा पानिमुर मोनबाय नैयो ओमफ्राय थानांगौ बेहायमोन जों बेखौ बारनानै थांबाय दायो नोंथांमोननो खिन्थाखाबाय मा रिजननि थाखायहाय पानिमुराव जों थानो हाया दिनैहाय बे खाथियावनोमोन थाग्राया महायबा ओइ नै बे स्पिड ब्रेकारा दा क'क्राझारनिफ्राय खम नङालै नेरा 90थासो सानबोबाय आं स्पिड ब्रेकाराखौनो ना जोङो क'क्राझारनि बयनिफ्रायसो नुनानै सोलोंनानै होजों बानायहैखो आसला अयथासार स्पिड ब्रेकार हाबाब जों डाइरेक्ट उम्रांस'आव थाहैगोन लोगोफोर दिनै पानिमुर बारखाबाय नै लामाया अयथासारलै लोगोफोरजों नै लामा गिदिरनिफ्राय ओरैहाय हाबबोबाय जेरावनाखि जों थागोन बेहाय अखा हाब्ला जानाय नङालै बेयाव कन्टेन्टसो जानाय बे फाइनालि गाइस जों नै दायो बेहाय सफैबाय जों बेहायनो केम्पिं खालामगोन ओमफ्राय जों दा नै पार्किंनि थाखायहाय बेहाय जायगा बानायबाय ओरैहाय ओरैबायदि बरिया भिउ नोंथांमोना स्किप दाखालाम आं बार बारबाय थादों स्किप दाखालाम ओमफ्राय पार्किं विल बि नैबेयावहाय स' फाइनालि लोगोफोरजों उम्रांसो सफैबाय ओमफ्राय जों दा उम्रांसोआव मोनसे रेजर्टआव दङ ओमफ्राय बेहायनो जों दिनै हरनि थानाया बेयावनो जागोन बाइकआव बिथिं पार्किं खालामबाय ओमफ्राय जों बेहाय दा टेन्ट पिटस खालामबाय आदा ओरैबायदि स्पेसियेल खालामखाबाय आलादा नैबेखौ नायना ला सिमा बेहाय खालामबाय नै दंफांजों जा समायदों बेखौहाय सेर आरो नै माबाबोलै गर'दोंना खाथियाव गर'दनाय थाबाथाय उन्दुलाङा ओंखायनो आं जेखौ सानदों बेखौ सानना गावनो मावखाबाय थिग जाबाय मोजांबाय आं गर'दजोबखायो ओमफ्राय जायगाफ्राथ' जों दा बुंनो थांले मानो होनोब्ला जों बे जायगाखौ दिनै एक्सप्लर खालामा माने दिनैनि ब्लगआव नोंथांमोना नुखायाखै जों फैबाय थानाय लामानि ब्लगखौ नुबाय नोंथांमोना जों गाबोन थांगोन पानिमुर ब्लगखौ मिस दाखालाम नायबाय था माने जों सहैफिनजासो नायखा आरो ना मा होनो दा मिस खालामगोन खिन्थु मिस खालामगोन जों गोबां जायगा एक्सप्लर खालामगोन माने जों फुरा डिमा हासावखौनो जों फोजोबनानैसो थांखागोन ओरैनो थाङा बहुद मोजां जायगा जों नोंसोरनो देखायगोन जों माइबांखौ नोंसोर खोनादों खोमा गोदोनि अन्थाइनि न' बेखौ लुवाखै दाननानैसो बानायनांगौमोन दानख'नानैसो अन्थाइखौ दानख'नानैसो न' बानायदों
माने हाजोबाखै बेयाव मोनसे हिस्ट्रि दं बेखौ बै जायगायाव थांबा खिथाजोबनोसै येस येस बेनो आरोखि जोंबो दा खिथाया जास्ट नोंसिनो जों एडभार्टाइज होना दोनदों बेखौहाय ट्राइलार आरो पिक्चार आबि बाखि है मेरा दोस्त बेबायदि आरोखि आरो जाथिंगा होननायखौ मिथिदों खोमा नोंसोर ना जाथिंगा बेखौबो नुगोन बेखौ सिगां गोदोनि मानसिफोरनाव सों जाथिंगा लेखायाव दङमोन माने बेयावबो बुहुत मानि थाखाय पपुलार बेखौबो जों खिथाथ'ला जायगा जायगायाव थांनासो खिन्थागोन जों लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना मिस दाखालाम नायबाय था ब्लगखौ